दिनैनि दिनाव जोङो जौ जुवा आरो बेजोंनो लोगोसे मेला होनानै जोंनि जि माखासे थासारि आरो बेजोंनो लोगोसे लाइमोनफोरा जुदि बरबाद जुदि जायोब्ला नङा होमबा माखासे थासारिया जुदि जायोब्ला बियो जोबोद गाज्रि। आं एसे लाइमोन हिसाबै आं खावलायनो सानगोन बेफोरबायदि थासारिया जाहाथे इन फिउचाराव जाहाथे जानो नाङा नङा होमबा। आरो बेफोरबायदिखौनो दिनैनि इयुथफोरा माखासे सोंलुखौ सोंनांगोन, माखासे इयुथफोरा माखासे बाथ्राखौ बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला राइट दङ, सोंनो हानायनि राइट दङ, बुंनो हानायनि मोन्थाय दङ, पलिटिकेल राइट हिसाबै नङा होमबा। मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन, लाइमोन हिसाबै जोङो माखासे थासारिखौ जों सोरजिनानै जों लानांगोन आरो माखासे थासारिनि थाखाय जोङो खामानि जों मावनांगोन। मानो होननानै बुङोब्ला गभर्नमेन्टआ माखासे थासारिखौ मावनो हागौ, माखासे खामानिखौ मावनो हागौ नङा होमबा। गुबुंले जुदि खामानि जुदि मावोब्ला, बेले बेजे जुदि खामानि मावोब्ला बेयाव बाथ्रा बुंनाय आरो बेजों लोगोसे सोंथि सोंनायनि मोन्थाया जोंहा दङ, अधिकार दङ, राइट दङ। स' बे लेखायै जोंनि जेनजिफोरा, जोंनि इयुथफोरा माखासे थासारिफोरखौ नायनानै नङा होमबा जाहाथे खामानि मावलाङो आरो बेजों लोगोसे स्ट्रं डिटारमिनेसन लानानै भिजनारि लिडारफोरखौ फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सनाव जाहाथे सायख'नानै जाहाथे दैथायहरो आं बेखौसो खावलायो। एसे नोंथांमोननिसिम आं मोनसे बाथ्राखौ आं फोरमायग्रोखागोन। मानो होननानै बुङोब्ला दाखालि बयबो मोनसे गेदेर आन्दलन जानानै थांदों नङा होमबा। बे आन्दलना थामोन्था आरो रैखाथिनि मोनसे आन्दलन बे जानानै थांदों। दा माखासे जोङो थासारि अभारअल डेभेलपमेन्टखौ जुदि नायोब्ला आङो एसे लाइमोन हिसाबै आङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ आं थांखिनानै आं बुंनो थाङा आरो सोरबा पार्टिकुलार लिडारखौ थांखिनानै रायनाय आरो सोंखारिनायनि आंहा मोन्थाय गैया। नाथाय माखासे सोंलु आरो माखासे बाथ्राखौ मोन्थिनो थानायलाय नङा होमबा आंबो सासे लाइमोन हिसाबै आङो बेखौसो आं खावलायनो लुगैगोन आरो बेखौसो आं लुगैयो। माने जेखि गभर्नमेन्टआ फैया मानो, जेखि रुलिं गभर्नमेन्टआ सालाया मानो, जोंनि सिस्टेमफोरा ट्रेन्सपारेन्ट जानांगौ। जोंनि सिस्टेमफोरा अभारअल डेभेलपमेन्टजों लोगोसे मोजां रोखोमै ससाइटि बिल्डिंनि थाखाय, लाइमोन बिल्डिंनि थाखाय जोङो माखासे बुस्थुखौ जोङो बानायनानै जोंनो लानांगोन नङा होमबा। जोङो नुदों जि 100 crore मोनसे जि इयुथफोरनि थाखाय नङा होमबा। दा 100 crore बेलायाव जि माखासे जेनेब्ला हमनानै ला गावजों गाव मोनसे जाख्ल'नायनि थासारि नङा होमबा बे ससियेल मिडियायाव गोसारनायखौ जों नुदों। आं बेखौनो आं खावलायनो लुगैगोन बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो नाङा नङा होमबा। ट्रेन्सपारेन्ट जानांगौ आरो बेजोंनो लोगोसे जि स्किम फैया मानो नङा होमबा, जि मोनसे जबानो फैया मानो, जि मोनसे भेकेन्सियानो फैया मानो, जि मोनसे बिथांखियानो फैया मानो, बेफोरबायदि बिथांखिफोरा जेनुइन जानांगौ नङा होमबा। जेनुइननेस जानांगौ। जेनुइननेस थायोब्लासो माखासे बुस्थुआव, माखासे थासारियाव नों आंहा माखासे स्कप लानानै माखासे मानसिफोरा जौगालांनो हायो। आरो आं बेखौनो आं खावलायनो सानगोन, दिनैनि दिनाव जोङो नुबाय थादों जौ जुवानि माखासे जेनेब्ला मेला होनाय नङा होमबा। दा जोङो लाइमोन हिसाबै दिनैनि जुगाव दिनैनि जेनजिफोरा बेखौ जोङो लुगैया। खोनादों? दिनैनि लाइमोनफोरा बेखौ जों लुगैया। मानो होननानै बुङोब्ला गोदो जोंनि जातिया माबायदिमोन, दिनै जोंनि जातिया माबायदिमोन बेखौ जोङो मोन्थियो नङा होमबा। गोदो जोंनि जातिया माबायदिमोन, दिनै जोंनि जातिया माबायदिमोन, बेनि डिफारेन्सियेटखौ नायोब्ला गोबां जों नुनो मोनो नङा होमबा। दिनैनि दिनाव जोंनि जातिखौ, जोंनि हारिखौ, जोंनि कालसारखौ दिनैनि दिनाव इन्टारनेसनेल लेभेलाव नङा होमबा, नेसनेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव रिकगनाइज जानाय मोनसे जोङो हारि नङा होमबा। दिनैनि दिनाव जोङो जौ जुवा आरो बेजोंनो लोगोसे मेला होनानै जोंनि जि माखासे थासारि आरो बेजोंनो लोगोसे लाइमोनफोरा जुदि बरबाद जुदि जायोब्ला नङा होमबा माखासे थासारिया जुदि जायोब्ला बियो जोबोद गाज्रि। आं एसे लाइमोन हिसाबै आं खावलायनो सानगोन बेफोरबायदि थासारिया जाहाथे इन फिउचाराव जाहाथे जानो नाङा नङा होमबा। आरो बेफोरबायदिखौनो दिनैनि इयुथफोरा माखासे सोंलुखौ सोंनांगोन, माखासे इयुथफोरा माखासे बाथ्राखौ बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला राइट दङ, सोंनो हानायनि राइट दङ, बुंनो हानायनि मोन्थाय दङ, पलिटिकेल राइट हिसाबै नङा होमबा। मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन, लाइमोन हिसाबै जोङो माखासे थासारिखौ जों सोरजिनानै जों लानांगोन आरो माखासे थासारिनि थाखाय जोङो खामानि जों मावनांगोन। मानो होननानै बुङोब्ला गभर्नमेन्टआ माखासे थासारिखौ मावनो हागौ, माखासे खामानिखौ मावनो हागौ नङा होमबा। गुबुंले जुदि खामानि जुदि मावोब्ला, बेले बेजे जुदि खामानि मावोब्ला बेयाव बाथ्रा बुंनाय आरो बेजों लोगोसे सोंथि सोंनायनि मोन्थाया जोंहा दङ, अधिकार दङ, राइट दङ। स' बे लेखायै जोंनि जेनजिफोरा, जोंनि इयुथफोरा माखासे थासारिफोरखौ नायनानै नङा होमबा जाहाथे खामानि मावलाङो आरो बेजों लोगोसे स्ट्रं डिटारमिनेसन लानानै भिजनारि लिडारफोरखौ फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सनाव जाहाथे सायख'नानै जाहाथे दैथायहरो आं बेखौसो खावलायो। एसे पार्टिकुलार हिसाबै सोरबा पार्टिनि मेम्बार हिसाबै आं बुङाखै। खोनाबाय? सोरबा बिपिएफआवनो थाया मानो, सोरबा इउपिपिएलआवनो थाया मानो, सोरबा बबेबा मोनसे सेक्सनाव थाया मानो, एसे इयुथ हिसाबै आं नोंथांमोनखौ आं खावलायनो लुगैगोन जोङो भिजनारि लिडार नांगौ नङा होमबा। भिजनारि लिडार, जाय लिडारा जोंनि बिथांखिखौ आसाम एसेम्ब्लि बायदियाव दैखोनानै जोंनि लाइमोनफोरनि आरो बेजोंनो लोगोसे जातिनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो बेयो।